मोनसे दुखुनांथाव आपडेट आरो बे आपडेटआनो जाहैबाय मा मोनसे कल रेकर्ड भाइरेल जादों ससियेल मिडियायाव। बे माब्लानि ना बे मैया जालांनाय माखासे जाथायखौ रायलायनाय बेखौ हमस्लाबनो हायाखै दै, खिन्थु बै सिंगिबिल ना मा होनदों बै कुसुगाव रायमना नेसनेल पार्क खाथिखैजा आदिबासिफ्रा बर' सोरबा सुबुंखौ गावथारदों जाहैबाय। दा जुदि बे जाथाया थांनाय मैयानिब्ला बे एसटि डिमान्डखौ लानानै बे जाथाया सोमजिदोंबो जानो हागौ, बा बेनि आन्दोआव माखासे पार्सनेल इस्युबो जानो हागौ। बे जालांनाय जाथाया जुदि नंमारगौबा बेनि सायाव गुबै जाथायखौ जों संदाननानै बेखौ जोङो हमदांनो नाजानांसिगोन। जायखिजाया नोंथांमोना बे कल रेकर्डखौ फुललि खोनासं आरो जुदि सोरबाफोर मिथिदोंबा बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों आंनिसिम फोरमायहरनो दाबाव। आंनि दिफाजों रायलायहरदां। ओमफ्राय मा होनदों? ओमफ्राय दहाय अखानायसि गावदोंनो थैदोंनो सासे। बर'आ थैबाय सासे? औ। ओमफ्राय? खालि बोरला थिल' लाखायोनो बे आनै दिफामोना गामिया गेजेराव जाहैदों, सारिगिदिं सावथालजोबनो। ओमफ्राय पुलिसफोर लेंहरबायनो पुलिसफ्राबो थाङा जाहैदों। जों हमथानो हायासै होनना बुङोनो। ओमफ्राय? रावबो थाङानो पुलिसफ्रानो, माबा जोंनि डिउटि नङा माया बायसान्स खाथाय जाहैदों। आयौ बिदिजों मारै जानांगौ ओमफ्रायलाय? ओंखायनो होनदां ससियेल मिडियायाव लागायनानै होलै होनदोंमोन आङो। आंखिहाय जोंना बेंजोबथारनाय सावथालफ्राव गासैबो बर' बुजिजोबथारो होनना बुंदों। आं बे आंना मबाइला माबा अट'मेटिक रेकर्ड खारोना, आं बेखौ ग्रुपाव हरना दोनसै। हरनानै दोन। दा ओंखाम जाबायनो, ओमफ्राय दा 4थाबाथाय खारगोन जाहैदों। थफ्ला बिनानै खनसेनो थफ्लाखा जाहैदों। बहाबा गिर्जा बहाबा हल बिदियावल' थानो हाबाय आरो, जेनेबा बहाबा बिदि माबा जायगा नायनानै थाबाय। गोदोनि बायदि जाफिनथारबाय? जाबाय एसे। गोदोहाय बे न' सावजाजोबदोंमोन होननायफ्रा माबा बैसां सावजाजोबदों, सिं जादोंना बिदि जाजोबसिगोन। 1999आव जादों होननाया? 1999 मोनदां, 99 जानांगौ। ओहो बेयाव खनसे बै सिगां आरो गोजामसिनाव। ओहो 1996सो। 1996? 96 सोमोनदां। जों एलसिसो हाबो नालाय। औ। ओमफ्राय? बिदिनो दा 4थाबाथाय माबानोसैलायनो गावस्रा खारनांसिगौलाय। जारला। फैनो हानायमोनबा गाहा फैसिगौमोननो। दा गाहाबोथ' हारसिङैनो थिख'ख' फैनो हालाना। ओजोंहाय फैसिगौमोन जाहैदों फैनो हानायमोनबा। गामिया दरसेल' आरो बर'आ? बिदिनो फिसाजा नङा बे। खम खम जायोहाय। औ माबा सिंग्लिबारि बोरैबा होनदोंमोनहाय, बोरैबा होनदोंमोनहाय, सिंगिबिल बिथिंनो मा गामिथाय खिथादों आं मोनथिलांलाहाय। ओरै सराइबिल माबा रायमना खाथि जाहैदां ना? बिदिनो लाला बारला जाला जोब्बाय खोमा। औ ओरै कुसुगाव ओरै बारनानै।